खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ थाब थाबनो भिडिअ लाबोनो हायाबाबो गोबावजोबाबो लाबोगोन नोंथांमोना आंखौ सापर्टल' खालामलांबाय था आं दा आलासि जानो दंफैयो न'आव फैदों आं आलासि जानो थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोसा ओंखामजों नाफाम बाथोन लाइजो बयलार ना मागुरजों बिलाहि थास'जों बयलार बेदर जानोसै दा दै हरलायबावदो लाइजो बयलार बेदर सानफुनि ओंखाम जाखांबाय दायो जोङो ओरैनो आलां फालांसो दङ ओरैनो साहाथिं भुटानाव दसे बेरायनो होननानै ओंखारदों जोङो लोगो फैगासिनो दं दसे उनाव फैगासिनो दं लोगोफ्राबो ओरैनोसो आलां फालां मा खालामगोन मा खालामा मोनदों आरो ना आलासिनाव फैबाय बेकार टाइम पास जाहानि न'नि लामाया बेसेबा गोलाव हाग्राबारिथार लाइब्रेरि बेसेबा गोलाव जानो न'नि लामाया जोंनि न'आ इखैजाबो दलं होदों इखैजा माने इखैजा दै अखा हाबाथाय दैबाना जाबाथाय दंग'नि दैया ओरै फैयो नालाय लामायाव थाबायनो हाया नालाय इखैजानो थाङो इखैजानो गारिबो लाङो दा मेसेंखाय दैया रानथ'दों मोजां जादों लामाया दे नाहरनाय हायना मोसा आंबो दा नोंनिफ्राय फैबाय दं मा नायदो बेनो बाथारबाय आङो माला फैगोन माबा थांनो लुबैथारबाय बेरायनो भुटानाव नोंथांमोनहाबो भुटानखौ नुखाबाय जानो हागौ थेवब्लाबो आङो खोथिनोसै आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरो थांनो गोसो जाथारबाय आं माला फैगोन लोगोफोरानो दाबो फैयाखै नुबाबो नुला मा हेल'गासि जाबाय दङ नेबाय दङ खारनानै लोगोफोरा फैयाखै नेनो बालायलांबाय जांखलायलांबाय आंना बेसेबा गोबाव जाबाय ओंखारबाय लोगोफोर जों सानैजोंल' थांग्रोनोसै उनावहाय लोगो हमहैसिगोन लोगोफोरखौ जोंखौ थांग्रोनो होनायखाय जोङो थांग्रोसिगोन बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भुटानाव थांसिगोन आरोना लोगोफोर बिराद मानसि थाङो आरोना दा गेट गोदान जानायजों बिराद मोजां जादों बेरायनो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ बायलांबाय थानांगौ मोजांथार भुटानाव बेरायनो टाइम मोननायावनो फैखाबाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर
जों लोगोफोरनो भुटान गेटआव बेयाव हाबनोबाथाय माबा माबि नांगौ नंला जोंनि आं जेबो लाबोआखै हाबनोनो मोनासै गेटआव हाबनो होननानैसो फैदोंमोन आरोना लोगोफोर आखा थाबाय हाबनो गेटखौनो मोजाङै नायनो मोनासै आरोना मालाबा खेबसे उनाव फैबाथाय मोजाङै देखायसिगोन दिनै मोजाङै गेटखौनो खोन्थिनायासै आङो दा ओमफ्राय मोनाबायबो नै हाबनोनो मोनासै आरोना गेट सिङाव उनावहाय खेबसे फैबाथाय आं देखायसिगोन आरो हाबनानै बे लोगोफोर मोनालायबाय फैनायानो दावथारा सक आरो नों दावथारा सक मोनालायबाय मा मा मोनो नो मम' चाउमिन जानोसै मम'जों संनो